दायो जोङो मैना फुख्रियाव दङ ओमफ्राय गाखोनो हाला नालाय गाहायावनो दङ थाङासै आरोना जोङो इसोरो आगैमोना हाबफैनो नागिरनायखाय आंनाथ' थांनाया जोंनाथ' बांसिनानो सकियाव थांनायनिसो माबा लानानै फैखादोंमोन नालाय ओमफ्राय आगैमोना हाबहैबाय आरोना मैना फुख्रियाव माने पाहाराव गाखोनो हाला नालाय जोंहा थालांबाय जाय जाय गाखोनो हाया ओमफ्राय इसोरो आगैमोना खावसे थांबाय आरोना ओमफ्राय जों थाङासै हिनजावबो दङ नै बियोथ' एकदमबो थाबायनो हाया इनि थाखाय माबा ना नायनो थांदो नै इसोरो मायबा ना दं नो गोजौआव कि मा जासियो दादा Agak horpor-horpor karena kun rosot tepi. Ba malai foto. Cikangre nih. Angko oleh abuat capsule dikang deh. Eh capsule ne? Capsule dikang dah abuat. Mantap dikang deh. Angko serau bu dikang deh. Dah cikang kena ngasuk kio. Sok ya.